निजला सुस्केटनि सायाव सोनारनानै माइनि आबाद खालामग्रा आबादारिफ्रा गोब्राब आबाद मावनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो। भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय बुहुत निजरा दैखौ निजला सुस्केटनि गेजेरजों दिखोनानै दर 22 गामि जेरै आमलाइगुरि, बलानदुबि, गासागाव, बुरिजाहार, थुक्राझार, आइफवालि आरो गोबां गामिनि रायजो राजाफ्रा आबाद मावबोनानै खुनुरुखुम जिउ खुंबोगासिनो दं। नाथाय सानजा फारसे लुफ्रामनाय सुस्केट गोनांलाय दैज्लां खेबफ्रोमबो खेबले खेबले दै थेनो गोनां जाबोगासिनो दं। आबादथिलियाव दै दैखांनो गोबां गोब्राबनि गेजेरजों भुगिनांगासिनो। बेनिखायनो बे सुस्केटनि आफादगिरि अर्जुन नार्जारी आरो सासे आबादारि सरकारनिफ्राय मदद मोनबावोबा सुस्केटखौ लुफुंनो आबादारिफ्रा आबाद मावनो रेजेंगोन होनना फोरमायो। जोंनि सुस्केटना बहुत जेंना, सानफ्रोमबो जों दै मोनाखै, दै थिखोलाबो दाखालि बायनानै थांबाय। ओरैबायदि जोंहा थाखाफोर फैसाबो गैया जोंना, बेनिखायनो अननानै जोंनि मानाव गेदेर मुं सारमोना जाहाथे अनसुंथाइ जों मोनो। जोङो माबा बिफां लाइफां बायनो जोंहा जेबो गैया थाखा फैसा, बेनिखायनो हरोब्ला जों बिराद मोजां मोनगौमोन। जोंनि बे निजला सुस्केटनि गोबां बेनिफिसियारिफोर रायजोफ्रा मोजां मोनगौमोन आरो दा जोंहा बहुत प्रब्लेमाव दं। दुब्लियाव जों दैखौनो दाबो सोनो मोनाखै। अननानै एसे सिन्था खालामनानै जोंखौहाय एसे मदद होयोब्ला मोजां जागौमोन। सारमोननिफ्राय जोङो रिकुवेस्ट खालामबाय आरोखि। बेसे जों बान्दो मावबावनाय, सानफ्रोमबो जों मावबाय थानाङो। गावजों गाव दुखा दुखि दै गैयिखाय गोबां पाब्लिकफ्रा मावनोबो बाबाय। बोरै जों थांनानै थानांगौ जोंनि न'खरफ्रा, बेनि थाखायनो आसलथे मानो जायो बे प्रब्लेमा? आसल मानि बे जोंना अस्थायि बान्दो जाबायलाय। अस्थायि बान्दो स्थायि नङा। एसे हाजोआव अखा हानानै बाना फैयोबा फ्रुस थांबाय आरो हाया गब्लंलाङो। बे गब्लंबाय ओरैहाय गाहाय जाबाय दा, बालाजों गसरना थांजोबो आरो बिदि जानानै दङ जों। दा गोबां खस्थ' मोनबाय जोंनि न'खरफ्रा, गथ' गथायफ्रा। देग्लाय मा जानांगौ जाखो, दाबो जुदि दुब्लियावनो माइ गायनो मोनाबा, अखाबो गैया, माबोरै जानांगौ। जाहाथे सारमोना अननानै जाहाथे जोङो बेब'स्था खालामनानै होयो, बिनि थाखाय जों सारमोननियावहाय रिकुवेस्ट खालामबाय आरो खावलायनाय थाबाय जाहाथे इमिडियेट जोंनो बे राहाफोरखौ जोंनो होयो आरो जोंनि दुब्लियाव जाहाथे नुजाफैयो, बेनो आंनि खावलायनाय। आं निजला सुस्केटनि आफादगिरि जानानै नोंथांमोननियाव खावलायनाय थाबाय आरो। नैबे लुफ्रामनाय सुस्केटखौलाय मा बुंनो सानो नोंथाङा? बे लुफ्रामनाय सुस्केटनाथ' दा जागोन खोमा, इंकाउरि फैनो नागिरदों। बेखौ दाखालि आंनिफ्राय स्टेटमेन्ट लाहरबाय। आं खोथा हरजोब्बाय आरो मावदोंना मावाखै जाखौबा बेखौहाय स्टेटमेन्ट लादों। दा सोंनाय फिननाय फैगोन बे आं दाखालि लिरना हरबाय आङो, दा बावैनो फैगोन आरो। बे दैया अबेनिफ्राय अबेसिम थाङो, ओमफ्राय खयजनसो आबादारि आबाद मावनानै जायो बे दैजों? बे दैया हाजोनिफ्राय फैयो, एखे बुहुर खोलानिफ्राय फैयो। ओमफ्राय बे दैजोंनो जोङो एखेबारे गोबां बेनिफिसियारि हाजार जन जबदारफोर दङ। बेजोंनो जों दिनै गायनानै जानांगौ गोनां जायो। जोंनि दै गैयाबा गासैबो गैजोबा आरो बेंथलबो गैया, बेंथल खुंग्रिबो गैया, गोरान। जोंनि बे दैया थांब्लासो गदे गदा थांबाय दा, ओरै गायनो मोनलाबाय आरो बेनो आंनि खावलायनाय। दैलां खेबसेयाव दैलांसेयाव खेबबैसोसो ओंखारनाङो आबादारिफ्रा? हाब दैलां खेबसेयाव 12-13 बार ओंखारनाङो बेनिफिसियारिफ्रा मावफैनो। दा मावोबा दाहायनो बायबाय आरो फैबावलायबाय, बिदिसो जायोब्रा। दा बेनि सरकारनिफ्राय हेफाजाब लुबैदों। औ, सरकारनिफ्राय जोङो हेफाजाब लुबैयो जाहाथे सारमोना जोंनियावहाय खामानि मावोबा नुजाफैब्लानो जाबाय। एसे जोङो अनसुंथाइ होलानो बिराद मोजां। नोंथांनि सोंनायाथ' थिगैनो, जेंनायाथ' जोंहा बहुद जेंना जाबाय। दा जोंहा समग्र बे 22टा गामियाव बे निजला सुस्केटनि आन्दाराव जेसेबां दै लांग्रा गामिफोर दङ, बे दै लांग्राफोर गामिफ्रा
गासैबो दै गैया रावनिबो दंग'आव दा दिनैहाय जिनोखि बुहुरनिफ्राय दै फैदों बेखौ जोङो लांनो थाखाय बेबस्था खालामनो थाखायहाय बेबस्था खालामनानै लांनायनि लाहार फाहार रायजो राजाफ्रा मावनांगासिनो दं नै मानोना जोङो खासा बान्दो दंफां लाइफां दाननानै जोङो होनानै लांनांगौ गोनां जाबाय दिनैजों जों खनथाम मावबाय 4 थारिख 7 थारिख आरो दिनै 11 थारिख खनथाम मावबाय जों माइ गायजेननो मोनाखै मानोना जोङो दिनै मावगोन आरो गाबोनफोरनो गब्लंगोन बे अबस्थायावहाय दङ आरो मोनायाव गब्लंनानै थायो दै लांब्लानो थ' बे स्लुइस गेटनि थाखायनो बिदि जादों थाखानाय स्लुइस गेटआथ' इसिबां नङा नैबे गोदान बानायनाय स्लुइस गेटखौ जोङो दंफां लाइफां होथेनानै लांनांगौ गोनां जायो बिनिफ्राय दै थिखाङोब्ला मोनायावहायनो गब्लंनानै थायो बिनिखायनो खासा बान्दो जाबाय नालाय हा गलांनायजों बेबायदिनो बान्दोखौहाय बायफिनो बान्दो बायनानै आरो बेबायदि मावफिनबाय थानांगौ थ' जों बोसोरफ्रामबो बिदिनो 12 बार 13 बार बेबायदि मावनानै लांनांगौ गोनां जायो सरकारनिफ्राय माबायदि हेल्प मोनोबा जों बे बिदि ओंखारनाया खम जागोन मोजाङै आबाद मावनो मोनगोन सरकारनिफ्राय हेफाजाब आरो मदद मोनोब्ला बेनो जे जों जे बे 22टा गामिया सरकारनिफ्राय एसे मोजाङै बे स्लुइस गेटखौ फाहामनायनि बेलायाव मोजाङै नोजोर होयोब्ला जोबोद मोजां जागौ बे रायजो राजाफ्रा एसे बेबायदि ओंखारनायनिफ्राय एसे खम जागौ मानोना बोसोरावनो जों बोसोरफ्रामबो बेबायदिनो 10-12 बार खमावब्लाबो जोङो रायजो राजाफ्रा ओंखारनानै नै नायदो नै बेसेबां साफ्रा रोगादों दंफां बानदों बेबायदि सान्दुं अखा सैसो नांनानै मावनानै जानांबाय थायो बिनिखायनो जोङो रायजो राजाफ्रा आसा खालामो आरो सरकारनिफ्राय एसे अनुमतिफोर मोननानै एसे माबा मोनसे बेबस्था खालामनानै होयोब्ला जों हयथ' बेबायदि इसिबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोननायनिफ्राय गोजानाव थानो हागोन आरो सरकारनिफ्राय मोनदोंमोन नाथाय आबुं मोनाखैनो सरकारनिफ्राय माखासे जिनिसा बे माथावरि थाथावरिफोरखौ मोनदों खिन्थु नैबे जिनिसखौ दा एसे एनै मोनदों मोनाखै नङा बेखौ जों बुंनो हाया मोनदों खिन्थु नैबे जि स्लुइस गेट गोदान बानायनाय बेखौ जोङो जेने थेनेब्लाबो थेनानै लांनांगौ जायो खारन बेवहाय दरजा खोरखि बायदिसिना जायाखै नालाय बेयो हाफल' जानानै आद्राल' जानानै थादों बे खामानिया बेबायदिनि थाखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा खस्थ' भुगिनांगौ गोनां जादों अनुमान खय न'खरसो दङ आरो खय बिगा हासो आबाद मावो बे दैजों न'खर होननानै बुङोब्ला न'खरखौ हिसाब होनो हाया खिन्थु आं गामिखौ बुंबाय 22टा गामि बेनिफ्राय हाया 5000 बिगा बेबायदि दं जगदार हा बिगोमाफ्रा बेबायदि आरो